खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझार जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव डायलिसिस मिरु बेखेवबाय मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा प्रधान मन्त्रि नेशनेल डायलिसिस प्रग्रामनि गेजेरजों क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव डायलिसिस मिरु बेखेवबाय जेराव गंब्रै डायलिसिस मेसिन थागोन आरो बेनि गेजेरजों सानसेयाव 12 सुबुंफोरानो डायलिसिस खालामजानो हागोन होननानै फोरमायथिदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा सिगांनि समाव क'क्राझार ओनसोलाव डायलिसिस खालामग्रा मेसिन गैयिनि थाखाय क'क्राझार ओनसोलनि सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगा जेरै बङाइगावफ्राव थांनानै डायलिसिस खालामहैजानो गोनां जायोमोन नाथाय दा क'क्राझारनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावनो डायलिसिसखौ खालामनो हासिगोन होननानै फोरमायथिदों जाय गोग्गाथाव होननानै बुंथियो बिथाङा बेरामिया डायलिसिस खालामजानो थाखाय कनसालटेन्ट बा डक्टरनिफ्राय प्रेसक्रिप्शनजों लोगोसे जायखिजाया आइडि कार्ड जेरै आधार कार्ड बायदि लानानै फैयोब्लानो खालामजानो हागोन होननानै फोरमायथिदों लोगोसे क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव सिगांनि समनिफ्राय बेरामिफोर फैनाया बांदों होननानै फोरमायथिदों गोलोम बोथोराव 700नि गोबां बेरामिफोर सानसेयाव फैदों जाय गाइडलाइननि टारगेटखौ क्रस खालामनायनि लामायाव होननानै फोरमायथिदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा श्रीभूमि जिल्ला अदेबानि गोजामुं करिमगन्ज जिल्लायाव मन्त्रि कौशिक रायनि लांदां मासनि सिगाङाव बिबुंथि होनाय 40,000निफ्राय लानानै 50,000सो सुबुंफोरा फैनांगौमोन नाथाय 1,000सो सुबुंफोराल' सभायाव बाहागो लादों रायजो राजाफोर फैयैखौ लानानै जिल्ला प्रशासननिसिम रागा जोंदों बिजेपिनि एमएलए बिजय मालाकार बिथाङा फोरमायथिदों दि 40निफ्राय लानानै 50,000सो रायजो राजाफोर फैनो नांगौमोन नाथाय खालि 1,000सोल' सुबुंफोर बा रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लादों जिल्ला प्रशासना गावसोरनि मावनांगौ खामानिखौ मावैनि थाखायनो रायजो राजाफ्रा फैयाखै जानो हागौ होननानै बिबुंथि होयो बिथाङा मख'नो गोनांदि 15 डिसेम्बरनिफ्राय लानानै 28 डिसेम्बरसिम अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फायारिफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय गाव सभा खुंनाय जादोंमोन जेराव गोदान आरो गोजाम मुलाम्फायारिफोरा अरुणोदयनि मुलाम्फा मोननो थाखाय गाव गावनि मुंखौ होफैनांगौमोन बेनि अनगायैबो 11निफ्राय 22 डिसेम्बरनि गेजेराव बोथोरजों खहा जानाय जेरै दैबाना बारहुंखा बायदिजों आबाद न' बां खहा जानांनाय हा-हु खहा जानांनाय आरो फुख्रिनि ना खहा जानांनाय बायदि बायदि बिथिङाव खहा जानायफोरनो मुलाम्फा होनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ लाफानानै बिजेपि दोलोआ दासान्दि गुबुन गुबुन जिल्लायाव सभा खुंगासिनो दं थिग बेबायदिनो श्रीभूमि जिल्लायावबो सभा खुंदोंमोन नाथाय लांदां जिपसियाव फैनाय गोदानै मन्त्रि बिबान मोननाय कौशिक राय बिथाङा लांदां मासिनि सिगाङावनो बिबुंथिखौ होनानै गिदिंलांफिननो गोनां जादों गिख्रंथाव गिदिंनाय बार फैनायजों जौ सुबुंनि जिउ खहा थैनायनि सुबुं अनजिमाया रोजासिमबो सौहैनो हागौ होननानै रिपर्टआव मोननाय जादों फ्रान्सनि मोनसे आइलेन्डआव गिख्रंथाव गिदिंनाय बार सिद' गिदिंनाय बारा फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों 90 बोसोरनि उनाव बेबायदि गिदिंनाय बारा फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों होननानै फोरमायथिदों माय'टे आइलेन्डनि साखाथियाव थानाय फ्रान्स इन्डियान अशियान आर्चिपेलाग'आवनो जादों बे गिख्रंथाव गिदिंनाय बारा घन्टासेयाव 200 किल'मिटार गोख्रैथिजों बारा बारदों जायजों फारसेनिफ्राय सिलिंखार जालांदों फोरमायथिनाय बायदिब्ला माय'टे आइलेन्डआवनो फ्रान्सनि बयनिख्रुइबो गोरिबसिन सुबुंफोरा थायो अदेबानि माय'टे आइलेन्डआव गरिबफोरा बांसिनै थायो 3 लाख नखरफोरनि मादाव 1 लाखनि गोबाङानो गरिब नखरफोर आरो बिथांमोनहा फिसा न' लुनानै थायो जायनि जाहोनाव गिख्रंथाव बारहुंखा फैनायाव बिथांमोननि न' बाङा फारसेनिफ्राय सिलिंखार जाजोबदों होननानै फोरमायथिदों न' बांजों लोगोसे देहा फाहामसालि सोरखारि बिल्डिं स्कुल बायदिफ्राबो गासैबो थेर बेथेर जाजोबदों होननानै फोरमायथिदों फ्रान्सनि सोरखारा जेब्ला जाथाय जाखांनायनि उनाव हेलिकप्टारजों नायगिदिंदों अब्ला मोनसे सिलिंखार जानाय थासारिखौ नुदों दावहानि उनाव जानाय बायदि मोनसे थासारिखौ नुनो मोन्दों होननानै फोरमायथिदों जौ सुबुं अनजिमायानो बे बारहुंखाजों जिउ खोमानो गोनां जादों होननानै सन्देह खालामनाय जादों आरो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ अदेबानि रोजासिमबो थांनो हागौ होननानै सन्देह खालामदों घन्टासेयाव 200 किल'मिटार गोख्रैथिजों फैदोंमोन गिदिंनाय बारा फारसेनिफ्राय सिलिंखार खालामखांनायनि उनाव रैखाथि हान्जा सल्जार मेडिकेल टीमा थांनानै बेयाव रैखा खालामनायनि हाबाखौ मावहैदों
सोरखारनि थांखिया फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होनाय नाथाय गोबां सोरखारि फरायसालिफोराव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया बेनि सायाव फोरोंगिरिनि सायाव गुबुन गुबुन खामानि जाबसिननाय अब्ला फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होनायाव माबोरैहाय जाफुंसार जानो हागोन बिटिआरनि गोबां सोरखारि फरायसालिफोरावनो नांगौ बायदि फोरोंगिरि गैया बेनि मादाव पर्बतझरा ब्लक एलिमेन्टारि एडुकेशन मावख'नि सिङाव थानाय गोबां फरायसालिफोरावनो सासेल' फोरोंगिरि थानायनि अजद नाथाय सासेल' फोरोंगिरिनि सायावबो गोबां खामानि जाबसिननाय जेरै फरायसाफोरनो सानजौफुनि जानाय आदार होनाय बिबाननिफ्राय लानानै फरायसाफोरनि गासै बिबानजों लोगोसे फरायसालिनि गासै बिबान बेनि अनगायैबो सोरखारनि गुबुन गुबुन खामानिफोराव मुखुब जानानै थानांनायनि थाखाय फोरोंगिरिया फरायसाफोरनो नांगौ बायदि समाय होनो हायाखै होननानै फरायसाफोरनि नखरनिया अजद होदों बा फोरमायथिदों फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननायनि थाखायनो आरो सासे सानैल' फोरोंगिरिनि थानायनि थाखायनो बेबायदि जेंनाया सोरखारि फरायसालियाव जागासिनो दं होननानै फोरमायथिदों फरायसाफोरनि नखरनिफ्रा आरो बेबायदि जेंनाया बे पर्बतझरा ओनसोलावल' नङा बिटिआरनि गोबां जायगाफोरनि फरायसालिफ्रावनो फोरोंगिरि आंखाल जानायखौ नुनो मोननाय जादों बेनिखायनो फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय बिटिआराव थानाय सोरखारि फरायसालिफोराव जाहाथे बिटिआर सोरखारा फोरोंगिरि थिसनो बेनि थाखाय बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरदों गुवाहाटी इउनिभार्सिटियाव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों सिकिउरिटि गार्ड थाग्रा खथानि साखाथियावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय थासारियाव बोखांनो हादों 4th ग्रेडआव साख्रि मावनाय माइनुल हुसैन मुंनि सुबुङा नाथाय मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ बेबायदि अबथिरायै फोजोबनानै लादों बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै बिटिसि काउन्सिल आरो 6 शेड्युल ओनसोलखौ एंगारनानै रायजोनि मोन 27 जिल्लायाव जानो थांगासिनो दङ पन्चायत बिसायख'थिखौ लानानै ड्राफ्ट इलेक्टरेल रलखौबो फोसावनानै होनाय जाखाबाय नाथाय बारग' मन्त्रि सिद्दिक आहमेद आरो गोबां भटारफोरनियानो मुं फैयाखै जायखौ लानानै श्रीभूमि जिल्लायाव खुद्रिनाय थासारि सोमजिदों बारग' मन्त्रि सिद्दिक आहमेदजों लोगोसे गोबां भटारफोरनियानो ड्राफ्ट इलेक्टरेल रलाव मुं फैयाखै बेनिखायनो बारग' मन्त्रि सिद्दिक आहमेदा गावजों लोगोआव 500 भटारफोर जायफोरनिया मुं फैयाखै बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै लामायाव गोख्रोङै खुद्रिदों आखायाव बेनार लानानै प्लेकार्ड लानानै इलेक्शन कमिशनखौ गोख्रोङै सोंखारिदों बिथांमोनहा आरो बिथांमोननि मुंखौ जाहाथे गोदानै फोसावनानै होयो बेनि थाखाय लाइजामबो गथायदों बिथांमोनहा मुं फैयैखौ लानानै खुद्रिनानै बुंथिदों दि बिथांमोनहा गुबुन हादरनि नङा भारतनिनो थागिबि आरो दि भटारबो नङा गुबुन बिसायख'थिफोराव भट होनो मोनबोदोंमोन नाथाय बे पन्चायत बिसायख'थियाव मुं फैयाखै आरो बेयो इलेक्शन कमिशननि गोरोन्थिनि थाखायनो जानो मोनदों होननानै खुद्रियो बिथांमोनहा गिख्रंथाव बमा बेरनायजों मिलिटारि चिफनि जिउ खहा गिख्रंथाव बमा बेरनायजों रासियानि केमिकेल वेपन चिफ आइगर किरिलभ बिथांनि जिउ खहा जानायजों लोगोसे बिथांनि एसिस्टेन्टनिबो जिउ खहा रासियानि केमिकेल वेपन चिफ आइगर किरिलभ बिथांनि न'नि बायजोआवनो गंसे स्कुटियाव बमा दोननाय जादोंमोन बे समावनो बिथाङा डिउटियाव थांनो थाखाय न'निफ्राय ओंखारनायावनो बमा बेरदों जायजों बिथांजों लोगोसे बिथांनि एसिस्टेन्टआबो जिउ खोमानो गोनां जादों रासियान मिलिटारिनि निउक्लियार बाय'लजिकेल आरो केमिकेल प्रटेक्शन फर्सनि चिफमोन बिथां आइगर किरिलभआ रिपर्टनि बायदिब्ला रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहायाव बेन जानाय गोबां केमिकेल वेपनफोरखौ बिथांनि बिथोनावनो बाहायनाय जादोंमोन जायनि जाहोनाव गोबां सुबुङानो इउक्रेन हादराव जिउ खोमानो गोनां जादोंमोन बमजों थैनायनि सानसे सिगांसो बिथांनि सायाव क्रिमिनेल इनभेस्टिगेशन खालामनो थाखायबो इउक्रेन हादरनिफ्राय अर्डार बा बिथोन होदोंमोन बेन जानाय केमिकेल वेपनफोरखौ बाहायनायाव इउकेजों लोगोसे केनाडायाबो बिथांखौ हेंथा होदोंमोन नाथाय बिथांमोनहा रावनिबो बिथोनखौ मानियालासे बेनजानाय केमिकेल वेपनफोरखौ दावहायाव बाहायदोंमोन जायजों गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जादों इउक्रेन हादरनिफ्राय अजद होनाय बायदिब्ला वर्ल्ड वार 1 आव बाहायनाय केमिकेल वेपनफोरखौनो इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जानाय दावहायावबो बाहायनाय जादों बेनि अनगायैबो इउक्रेननि सिक्रेट सार्भिसनि रिपर्टनि बायदिब्ला 2022 मायथाइनिफ्राय लानानै दासिम रासियाया 4800 खेब बेन जानाय केमिकेल वेपनखौ बाहायदों होननानै अजद होदों 15 बोसोर बैसोनि सासे फरायसुलिया फरायसालियाव गावग्लुंनायनि जाहोनाव सासे फोरोंगिरिजों लोगोसे सासे फरायसानि जिउ खहा फरायसुलिया बेबायदि खालामनायनि उनाव गावनि खर'आवबो सिलाइ फाथिनानै गावखौ बुथारनानै लादों गासै जाथायाव 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों इउएसनि विस्कन्सिन रायजोआव थानाय प्राइभेट क्रिश्चियान स्कुलाव जानो मोनदों बे जाथाया फरायसालियाव 400 फरायसा थाबाय थानाय समावनो सासे फरायसुलिया हाथियार लानानै गुलि गावग्लुंदों जेरै मेरै गुलि गावग्लुंनायाव 6 जोखोम जानो गोनां जादों 6नि मादाव 2यानो गोब्राबै जोखोम जादों आरो सासे फोरोंगिरिजों लोगोसे सासे फरायसाया गुलि नांजानानै जिउ खोमानो गोनां जादों आरो गावबो
अदेबानि गुलि गावग्रा फरायसुलियाबो गावनि खर'आव गावनानै गावखौ बुथारनानै लादों। इउएसआव बेबायदि जाथाया फ्राय जाफ्लेबाय थायो। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2013 मायथाइनिफ्राय लानानै दासिम 2000नि गोबां बेबायदि गुलि गावग्लुंनाय जाथायफोर जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।